जौगानाय समानथाय सोंथि 4.1 नि सोंथि 1 नि पार्ट नम्बर 4 पार्ट नम्बर 4 नि सलुशन क्वेश्चना दङ बेहाय x - 3 आरो 2x + 1 समान समान x ब्रेकेटनि सिङाव x + 5 आ मोनसे जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौ जों नायफोरनांगौ नायफोरसिगोन सलुशनाव जों कुइसनखौ सलुशनाव कुइसनखौ जोङो खनसे बेबायदि कुइसनखौ बेबायदि लिरनानै लाग्रोबाय बेनि उनाव जोङो बेखौ बोरै मावफुंगोन नैबे गिबियाव x दं बे x आ नैबे 2x + 1 जों 2x + 1 जों खनसे सानजाबगोन नैबे x आ 2x + 1 जों खनसे सानजाबगोन अब्ला बिनि महरा माबायदि जागोन बेबायदि थिग बिदिनो नैबे -3 आबो बे 2x + 1 जों खनसे सानजाबगोन बा महरा माबायदि फैगोन -3 आ नै 2x + 1 जों खनसे सानजाबगोन बिनि उनाव समान समान आरो समान समान बेनि उनाव नैबे x बे x आबो मा होननाय जादों नैबे x + 5 जों खनसे सानजाबनांगौ होननाय जादों बेखौ बेबायदि दोनथ'बाय दानि उनाव नेक्स्ट लाइनआव जों सानजाबसै x जों 2x जों सानजाबबा जोंना जागोन 2x² बिनि उनाव x जों +1 जों सानजाबबा जागोन x बिनि उनाव -3 जों 2x जों सानजाबबा -6x उनाव -3 जों +1 जों सानजाबबा -3 समान समाननि आगदानिखौबो सानजाबखानोसै x जों x सानजाबबा जोंना फैगोन x² उनावहाय x जों 5 + 5 जों सानजाबबा फैगोन जोंना 5x बेनि उनाव जों मा समान समाननि आगदाथिं थानाय बिदाब नैबे x² + 5x खौ समान समाननि आगसिथिं लांनोसै आगसिथिं लाङोब्ला जोंना सिना सोलायलांजोबगोन होमब्ला जों 2x² खौ लिरफिनबाय बिनि उनाव x + x खौ लिरबाय बिनि उनाव -6x खौ लिरबाय बिनि उनाव -3 खौ लिरबाय बिनि उनावहाय जोङो नैबे समान समाननि आगदाथिं थानाय x² खौ आगसिथिं लाङोब्ला जोंहा सिना -x² जाहैबाय बिनि उनाव +5x खौबो ओरै लाङोब्ला जोंना मा जाहैसिगोन -5x समान समान x² + 5x नि जायगायाव थागोन जोंना 0 बिनि उनाव जोंहा महरसे बिदाबखौ बासिनोसै महरसे बिदाबा बेहाय दङ 2x² आरो -x²। होमबा 2x² निफ्राय -x² खौ दानख'ब्ला जोंना मा थागोन x²। बेनि उनावहाय जोंना महरसे बिदाबा मा दंबावो +x दङ +x दङ महरसे बिदाबा नै +x आरो -6x आरो -5x जों मा खालामसै -6x जों -5x जों खालामनोसै माइनास प्लास जागोन सिना माइनासआनो थागोन 6x आरो -5x जों जोंना मा जागोन -11x आरो सिङाव दंबावो महरसे बिदाबा +x दङ +x मा दङ +x होनबा बेखौ बानायबा जोंना माइनास प्लास मा जागोन माइनास जागोन 11x निफ्राय 1x थांबा जोंना मा जागोन 10x जागोन सिना बबे थागोन सिना माइनास प्लास जोंना माइनास जायो अनजिमाया सिना देरसिन नाथाय 11 नि सिन माइनासआ थागोन अब्ला मा फैगोन जोंना -10x बेनो बे -10x फैबाय बिनि उनावहाय थादोन बिदाब दङ थादोन बिदाबा -3 आरो गैला -3 ल' होमबा -3 खौ होफिनबाय अब्ला जोंना महराबो माबायदि मोनबाय x² - 10x -3 अब्ला बेयाव x नि डिग्रीया 2 जाबाय नालाय बेनिखायनो बेयो मोनसे जौगानाय समानथाय नंगौ जागोन बुजिबाय।